खौसेथि बर' सुबुं आफाद गलाघाट जिल्ला कमिटि आरो बारग' एनडिएफबि अनसाय आफाद गलाघाट जिल्ला कमिटि बिथांमोना जथायै दिनै बिजेपि दलनि जानानै जि फोसावदिं मेल बे फोसावदिं मेलखौ खुंदों सरुपतार समस्तिनि मानगोनां बिजेपिनि कैंडिडेट बिश्वजित फुकन बिथांनि थाखाय दा जोङो खौसेथि बर' सुबुं आफादा एबारनि जि बिसायख'थि बे बिसायख'थियाव सारा आसामाव जोङो बिजेपि आरो बेजों लोगोआव थाफानाय जिफोर दोलो बे दोलोनि थाखाय भट होनो गासैबो बर' रायजो राजाफोरखौ जोङो खावलायदों मानोना थांनाय समफोरखौ जोङो नायदों जे बिजेपि दोला बर'फोरनो गोबां होदों जोङो खौसेथि बर' सुबुं आफादनि 1 नम्बर दाबियानोमोन जे बिटिसिनि बायजोआव रायजो जानाय बर'फोरनि थाखाय मोनसे आलादा अट'नमास काउन्सिल जे काउन्सिलखौ बिजेपि दोलोआ दानानै होबाय दाबो बे काउन्सिलनि माखासे खामानिफ्रा बाखि दङ बेफोरखौ आबुङै मावफुंना लानाय आरो जिहेतु खौसेथि बर' सुबुं आफादा जि बर'नि थामथि गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथानि मोनसे मुंसायगिरि आफाद बे हिसाबै बे जेसेबां थाबोनाय एकर्डनि मावफुंनांगौ आयदाफोर दङ बे आयदाफोरखौ आबुङै मावफुंनानै होनायनि सार्थआव आरो गासैबो बायजोआव रायजो जानाय बिटिसिनि बायजोआव रायजो जानाय बर'फोरनि थाखाय जोङो खौसेथि बर' सुबुं आफादा मोन 27 दाबि लानानै जोङो बिजेपि दलजों रायलायदोंमोन आरो मानगोनां आसामनि मुख्यमंत्री डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो आसामनि सासेबाव मन्त्री डक्टर रनोज पेगु बिथांमोनजों जोङो रायलायनानै लादों बिथांमोनहा जोंनि गासैबो जि दाबि सनद बे दाबियाव लिरजानाय गासैखौबो मावफुंनानै होनायनि खोथा होदों आरो बिथांमोननि खोथाखौ जोङो आश्वस्त जादों आरो आश्वस्त जानायनि गेजेरजों जोङो एबारनि जि बिसायख'थि बे बिसायख'थियाव गासैबो बर' रायजो राजाफोरखौ बिजेपि दलनि थाखाय भट होनो थाखाय जोङो खावलायदों जोंहा बिटिसिनि बायजोआव मोन 68टा जि बियाब बे 68टा बियाबाव बर' भटार्सफोर दङ बिटिसिनि बाहेरायाव 688,000 जि बर' भट बे बर' भटसा जोङो गासैखौबो बिजेपि दलनि थाखाय होहोनो थाखाय जोङो खामानि मावबाय थादों लागै बिटिसिनि बायजोआव रायजो जानाय जि बर'फोरनि गामि बे गामिफोरखौ 958टा गामि बेखौ इतिमध्ये नटिफाइ खालामबाय आसाम सरकारा 261टा गामि सेकेन्ड लिस्टआव नटिफाइ जानो थाखाय दङ बे नटिफाइ जानाय लोगो लोगो जोंहा राभा हासं आरो सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लायाव रायजो जानाय बर'फोरनि माखासे जेंना दङ बे सुस्रांजानाय लोगो लोगोनो जोंना बिसायख'थिया जागोन मानोना राभा हासं आरो बिटिसिनि बायजोआव जिखिनि सनितपुर आरो बिश्वनाथनि बर' रायजोफोर थालांगोन बे जि जेंना मोनसे बे जोबनाय लोगो लोगोनो जागोन आरो बेखौ सुस्रांनो हायैनि थाखायनो जोङो दासिमबो बिसायख'थिखौ खुंना लानो हायाखै।